belai Cini takok sogno yang kalau tongai rau stesa, buskan dapat nak pembelian bagi koinnya. Near about 200 above family ni Chalabusha Buribusha Bubagrani Netite Jeti Pramota Chini Hastevo Choba Changmani Yagulo Edishivo Chang Tamcha Kaye Shopal Kaimani Bagay Katung Kaza Kaye Buskanotebo Chini Tipramota ni Chobano successful Kaitisana Bagay Oro Prai Pasho Butar বুড়ি চেলা ছাত্র যুবক এমনকি কমলং আইপিএফটি বিভাগীয় কমিটিনি নেতৃবৃন্দরক যত্ন তিনি খা কফুরবাই তেওসা তীব্রমথাও হাই যোগদান খাইবেখিয়া বরংনো আং লামসগো এদিসিনি হাপাংনি এঙ্গৈ তীব্রমথানি এঙ্গৈবো লামসগো जों যদিও তীব্রমথা আইএনপিটি চংমারিনি সিগাং ওরা এলায়েন্স দंमोन आईएनपीटीबो बुसकांनि तिप्रासानि चबानो गाहामखौनो वानसुगै जों दाबो कासा प्रसेसो जों दाबो हिमै दङ आन्डार प्रसेस जों थामसानि मारियाव थांनो बागै चिनि प्रसेस स्टार्ट उंजाक मिया चिनि 14 तारिख एमसीसी सम्मेलन खाय जों चुरान्त कासा डिसिजन लानानै दंमानि आनफर्चुनेट डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेट वेस्ट त्रिपुरा जोंनो 50 जननि बेसि एमसीसी सम्मेलन खायनायनि पारमिशन नलैया 50 जन मेम्बर बाय जों खायजोगिया जों इमिडिएटली विदिन मंथ ऑफ मे इंगिया खायबा फर्स्ट वीक ऑफ जून चिनिबो कासे एमसीसी सम्मेलन नगै आईएनपीटी कासे कंडीशन ति बुबाग्रानि तिप्रामथावो जों जत्तन पालखाय जों मार्च खायै थामसा वन अम्ब्रेला खायनाबो जों डिसिजन नाजा काजे जों मो दाबुक और थामसानि मारियावनो जों तेबो कबकनाय हास्टेनि चिनि तिप्रासा दफानि खाकाहाम ताखौ बुखु रगनो आव चिनि बुसकांगो काइसानो कमन इशू अबंखा तिप्रालेण्ड याखाबा ग्रेटर तिप्रालेण्ड मो ग्रेटर तिप्रालेण्ड तिप्रा हास्टेवो যতক্ষণ পর্যন্ত जों अचिवमेंट खायमाय साक जरा যতক্ষণ পর্যন্ত ভারত সরকারনো বাধ্য খায়রুই तिप्रा हास्टेवो अबनो चालू खायमे यासक जरा इंट्रोड्यूस खायमे यासक जरा चिनी चबा चलिनो तंगाय बुबाग्रानि नेतृत्वे आं बाकी तिप्रा हास्टेनि जत्त ताखौ बुखुरंनोबो दाबो जारा बुबाग्रानि नेतृत्वे फायसपयाखौ बरंना आं चबानि कबुमुं दारगनाय नरगो फायदि जों कायसा साथिनि तलाव दंलायै चिनि मानथाय सकथाय थिनांगो तिप्रा सारुंनि अरकार आर्थ सामाजिक अधिकार যত্ন একদম সিমেন্টিং খাইনানি বাগৈ যত্ন আগগৈ ফাইয়ে বুবাগ্রানি তিপ্রা মতো ফাইবদি হনি আম সবানি কবম মনারগো हामबायरुवा सिनि ककबरक मीडिया चैनल रखनो जों तिनारो बेलबेरी हाई स्कूल जे बुबाग्रानि थामसानि मारिनो नासिगै जों तिनि अ जागाव हायनो हाय विशेष खाय खुमलং आईपीएफटी जे डिविजन दंमोन टोटली बरक डिविजन सवायै अलरेडी आं निजे आगि आईपीएफटी खलाय दंमोन बेबा ताबुक बरक बाकी उलो जे आईपीएफटी हनै दंनाय र एडवाइजर चेयरमैन डिविजन नि सेंट्रल कमिटी नि मेंबर ताई
केशियर जे तंगनाय रक टोटली डिविजने जे तंगनाय रक मेन लीडर पुसो जरा तंगनाय रक बरक टोटली आईपीएफ पिया करे तिप्रा मथा बुबाग्रानि थानसानि मारियाव फाइ बरक खाबायखा बरक नबो आं बरक न खाबाय खुबै लामजो टोटली जों ओ जागाव मानखा बरनि साथे साथे जे बाकी गोबां माबा चिनि ताबुक जे बुबाग्रानि जे थानसानि मारियाव प्राय चिनार तिनि मानखा जों 251 फेमिली टोटली प्राय 500 नि साकाव भटार्स अबायके जों मानखा अबनि बागै जोंर तिनि नासिक नाय माने जे कुबै कुबैना ओ भटार्स रक ताबुक जे फाइनाय रक बर कुबै कुबैना बरक आफ्रो विभिन्न कारणे फाइमानिया एके सिक्रि सकरा जक खाइजाक मनि बागै फाइमानिया मनि बागै बंनि खावो आफ्रो बानि पुइता तंग बिसास दङ बरक तिप्रा मथा एके बुबाग्रानि थानसानि मारियाव बुद्धु अबानि पुइता दङ अमा हायिङैना बंनि बखाव तंग मेंने चुकु चुकुङै अनेक आगेने बरक जुगाजुग खालाय दङ अबाके थानसा माने बुबाग्रानि सामंना हामजागै दङ फेबा आफ्रो विभिन्न किरिकर परिस्थिति बरक फाइरि गङ बायसे आफ्रो बरक फाइमेङा प्लास आं जे समय बुबाग्रानि लगे चिनि राजमहल थाङै जे समय आं बिरबिति रियो बुबाग्रानि लगे थाङो बरक बाफ्रो गोबां थांजाक दं माने फेबा आव जे राजमहल थांमानि आ जरावनो बरक न यांग नगो अनेक किसु सिक्रि सकरा खालायमान बागै बरक मिडिया फोकास जोङै मालिया नगजागै मानलिया और बागै तिनि सु जरा बरक हाकि दङ हानि हाय बुबाग्रानि लगे थानचान मारो बरक खालाय अफकोर्स जों सायमानो तिनि जोंरो जेना हालमानि गोबांमा ताइबो गोबांमा विलेजनि जेटा जारा लेमेन दंनाय हेका साधारण तो भटार दंनाय रक बरक जत्तनो फाइनान बागै जोंनो खबरै दङ जों तिनि अबन परने ताइ सुदु पेन्डेमिक नि बागै जों प्रग्राम रक आसा खालायमे आं दङ जागा जागाव ओ कयेक दिन ना जों प्रग्राम तामखौ जों सेप साप के मा खाइचलाय सुक जराव खालायमानलिया किसान नासिं देने जबन मा कइ दङ ताव जरा जत्तनो मोटामोटी और प्राय आनि मते ताइ और आईपीएफ तिनि बेसी बरक तंगलाक 50-60 जनानि बेसी ताइ तंगलाक ताइ जत्तनो तिप्रा मथा हेका थानचानि मारियाव फाइनाय अबानि पुइता दङ आं अबनि बागै पुरापुरि आं नरकनो साकलायरो टोटली आईपीएफ ति बायनानि दिगियाव थांदों तिनि जे लोगो कुथुम दं जोंरा वान समनि साइत्य बिसि बेलबेरी बिसि शान्तिनगर बिसि हेके पूर्व बेलबेरी हेके रासा गाबन साथे जान खनावै दाव चम्पकनगर बरगो फाइका बुरबो बेलबेरी बिक्रमल सम फैलिया प्लस डिविजन लीडर के मोटामोटी जे डिविजन तंगनाय रक उङो विलेज नि तंग बरगो फाइदै अवाहि तिनि जमक दं प्लस तिनि जोंरो मानसुका सुदु जों अ जागाव तिनि सुर बिरबिति प्रोग्राम सिमिया यासक मुं प्रोग्राम सिमिया प्लस सिनहर तिनि जों प्रत्येकटा बीसी वाइज विलेज कमिटी वाइज बुमा बदल ने वाट खरकसा खलाय जों एडवाइजर कमिटी खाइरनाय एडवाइजर नि चेयरमैन सिमि चंनाय अबस जों जात चिनि पार्टी नि सेपनानि बागै तिप्रा मथानि सामुं खायनानि बागै जों आपातत विलेज वाइज वार्ड बिति खरकसा खलायै जों मेम्बार नाहारै जात एडवाइजर कमिटी खाइरनाय ओ एडवाइजर नि बिसिंतिना समग्र चिनि जे बुमा बदलनि सामुं खायनानि बागै आपातत अबस जों खावै दोननानि बागै थांलै दं